बै लोगोफोर फैहाय जोङो बै दैमालु बिलोआव ना गुरनो थांनि माथो दैफोरा रानबायनो माथो जोबोद ना दंथारो होमबालाय जोङो बै गायदेमोनखौबो मोनबारिमोनखौबो लिंना लायनोसै दे लोगोफोर फैदो ओइ जोंबो थांसैलाय थौ गब्ला थौ आइ लोगोफोर बै दैमालु बिलोआव ना ओंखारसोदोंहाय दैया रानबायनो फै बयबो थांसै लोगोफोर फै बै गायदेमोनखौबो लिंहरदो फैदो लोगोफोर गासैबो फैदो बै आदामोनाबो थांगोननो बिसोरबो सेनबो लादों आरो साम'फोरखौबो लानांगोनहाय लोगोफोर खांख्राइ साम' गासैखौबो लादो लोगोफोर फैदोहाय लोगोफोर गासैबो फैदो दा साना खांख्राइफोर साम'नो गुराब्ला न'बो नायजानो हागौहाय लोगोफोर आगैमोन फैदोलै फैदो ओइ जोंबो आस्रा लाबाय सेन लाबाय खदाल लादों फैदो आगैमोन
itu karena ada ada. Aku ale magai. Bye.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
मोसाखावरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोना इयुनाव मोजाङै मोसानो हाथों दा हाबाफारि बायदियै जोंहा आलासि सानैसो सिनायथि दङ बिथांखौ थाबनो सिनायथि होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंहा आलासि सासे दङ बेनि उनाव दङ